खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि सचिन तेंडुलकारा सानस्निनि थाखाय आसामाव बेरायनो फैदों। बिथांजों लोगोसे बिथांनि बिसि अंजलि तेंडुलकार आरो फिसाजो सारा तेंडुलकारजों लोगोसे मैया गुवाहाटी बिरखं गाथोनसिम सफैबाय। बिथांमोना फैगौ 9 एप्रिलाव कामाख्या मन्दिराव आरो फैगौ 7 आरो 8 एप्रिलाव काजिरङायाव जिब हाथी साफारि खालामगोन। बिथां सचिन तेंडुलकारखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थांनाय मैया गुवाहाटी एयारपर्टआव थांनानै बरायहैनायखौ नुनो मोननाय जादों। समाजारि बिजों फेसबुक वाट्सएपआव गोसारदों एमसिएलए दिलीप कुमार बर'नि गुबुन जायगायाव थानाय खथानिफ्राय हमजानाय भिडिअखौ जों बयबो नुखाबाय। एमसिएलए दिलीप कुमार बर'आ बुंथिना लादों लोगोआव हमजानाय हिन्जावसाया बिमायनि फिसाजो नाथाय सैथोआ मा बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिनि सायाव मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समाव नोंथांमोना मिन्थिगोन। मुंदांखा आरो गागि बर' हारिमु सिबियारि बारलांफा नार्जारि बिथाङा थांनाय मैया रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांनि आखाइनिफ्राय आसाम गौरब बान्थाखौ आजावबाय। सिफुं सुनायाव आखा-फाखा बर' लाइमोन बिजुलि ब्रह्मआ यंग टेलेन्टेड आर्टिस्ट एवार्ड फर 2022-23 नि थाखाय सायख'जादों। सिफुं सुनायाव आखा-फाखा बर' लाइमोन बिजुलि ब्रह्मखौ सा-सानजा ओनसोल हारिमुआरि मिरु डिमापुरनिफ्राय यंग टेलेन्टेड आर्टिस्ट एवार्ड फर 2022-23 नेशनेल आर्टिस्ट एवार्ड अन बड' फ्लुट सिफुंनि थाखाय सायख'नायखौ नुनो मोननाय जादों। जारिमिनारि वफ सोदांनाय बिल 2025 खौ लक सभायाव गनायथि होबाय। भारतारि संसदआव जारिमिनारि बुब्लि 12 घन्टानि गोख्रों दान्थे-बिदान्थेनि उनाव हर गेजेरनि समाव थांनाय मैया लक सभाया वफ सोदांनाय बिल 2025 खौ गनायथि होबाय जेराव 288 भटनि बेरेखायै 232 भट मोननानै 56 भटनि फारागथियाव देरहासार जादोंमोन। वफ सम्पथिफोरनि खुंथाय आरो सामलायनायखौ फोसाबनायनि थांखिजों बे जारिमिनारि आयेना मदि सोरखारनि खान्थियाव रोखाथि आरो आखा-फाखा लाबोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान। थांनाय मैया क'क्राझारनि पर्बतझरा महकुमानि टिपकाइ गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सुनिलाल नार्जारि गोसोखां स्पेस लेबखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'। बिथाङा बे बेखेवनायजों बिटिआरआ आथिखालाव सा-सानजा भारतनि सोरखारि फरायसालिफोराव 3ल' स्पेस लेब दं जाय फरायसाफोरखौ गोख्रों सोलोंथाइ होयो आरो अख्रांमा बिगियान आरो गोदान दिहुनथायनि फारसे गोसो गुदुंखौ जाखांहोयो होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुहिपार गामिनि बिजय बसुमतारिया लामानि जाब्रबथायजों जिउ खहा जानांदों आरो मिथिंगा बसुमतारिनि गोब्राब जोखोम जानायखौ नुनो मोननाय जादों। गंसे AS1403954 नाम्बारनि स्कुटिजों कुमारपारा गामिथिंनिफ्राय बर'बाजार सक फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। बिजय बसुमतारि आरो मिथिंगा बसुमतारि मोना भुटान हादरनि पेट्रल थाव खावनानै बेफार खालामनो लाबोनाय AS01AD 7227 नाम्बारनि इन्डिका गारिया गोख्रैथिजों फैनानै गंसे AS1403954 नाम्बारनि स्कुटिजों फैनाय बिजय बसुमतारि आरो मिथिंगा बसुमतारिखौ उनथिंनिफ्राय लामायाव सख्लायना गालांदों। लोगो लोगो बिजय बसुमतारिया जिउ खहा जानांदों। बिजय बसुमतारिनि हालोदा गाज्रिसिन जानायाव मेडिकेल लानानै थांनाय समावनो लामा ससेयावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोनदों। दासिमाव AS01AD 7227 नाम्बारनि इन्डिका गारि सालायगिरिया खारखोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। धनन्जय नाथआ CM प्रमद बर' बिथांनि आरो MLA लरेन्स इस्लारि आरो EM उइलसन हासदआ बिथांनि नुजाथिनायाव UPPL दोलोआव थांनाय मैया हाबबाय। क'क्राझार प्रेस क्लाबनि बारग' गाहाय नेहाथारि नाथयगी सन्मिलननि बारग' गाहाय नेहाथारि आथिखाल टाइम 8 खौरां बिजोंनि खौरांगिरि आरो फोरोंगिरि धनन्जय नाथआ बिटिआरनि गाहाय खुंगिरि
प्रमद बर' आरो ओनसोलनि MLA लरेन्स इस्लारि आरो मावफुं सोद्रोमा उइलसन हासदानि नुजाथिनायाव UPPL दोलोआव थांनाय मैया हाबनायखौ नुनो मोननाय जादों। काजिगाव गुरधामाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमीखौ थांनाय मैया काजिगाव ITI नि साखाथियाव गोदानै लुनाय बिल्डिंखौ बेखेवदों। कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव ITI नि साखाथियाव लुफुंनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी फरायसालिखौ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 1 कौटि रां अनसुंथाइ हरना गोदानै बिल्डिं न' लुफुंनाय जादों। बेखौ लानानै लुफुंजानाय फरायसालिखौ बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल लानाय जादोंमोन आरो बे गेवलां मेलखौनो सामलायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमीनि आफादगिरि बिश्वनाथ ब्रह्म बिथाङा बाहागो लादों। लोगोसे परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्म बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।